बिग ब्रेकिं निउज बे समाव माजबाद समस्टिनि बे बिपिएफनि बिजाथि माने एनडिएनि बिजाथि सरन बर' बिथाङा जयलाभ जाबाय माने देरहासार जाबाय। नोंथांमोन आं स्क्रिनाव बे समाव नोंथांमोन आं स्क्रिनाव देखायनोसै नोंथांमोननो जे माजबाद समस्टिनि बिजाथि सरन बर' बिथाङा देरहासार जाबाय। नोंथांमोन आं स्क्रिनाव देखाय नायबानो जाबाय नैया ब्रेकिं निउज बेयाव लिरगोन दा माजबाद समस्टि सरन बर' जयलाभ थ' नोंथांमोना नुबाय दा थ' माजबाद समस्टिनिफ्राय बिजि माने बिपिएफनि बिजाथि सरन बर' बिथाङा देरहासार जानो हाबाय। थ' बिथांखौ आं बुंखादोंमोन माने बिपिएफनिफ्राय सरन बर'आ माजबाद समस्टिनिफ्राय डेफिनेटलि देरहागोन होननानै आं बुंदोंमोन। नोंथांमोना सिगां जुदि आंनि भिडिअखौ नायदोंब्ला मिथिगोन जे माजबाद समस्टियाव आं रोखायै बुंदोंमोन सरन बर' बिथाङा देरहागोन होननानै। दा फाइनेलि माजबाद समस्टिनिफ्राय एनडिएनि बिजाथि आरो बिपिएफनि बिजाथि सरन बर' बिथाङा देरहासार जानो हाबाय।